जेरै एक्टिव के सामन खालाय दं बेलाय बेलाय केना हामबाय ব্লকনি যত কমিটির ডিস্ট্রিক্ট কমিটিনি যারা টিডব্লিউএফনি পদাধিকারী गाहाम खेति सानानै ताबक जों नुगै दङ जोंनि एलाकाव जागा जागाव दियारकनो তিনি 10 तारिख চিনি ताकारजला টিডব্লিউএফ ব্লক কমিটি বাই কাইসা ওয়ান ডে কনভেনশন সংজাजाखा চিনি ताकारजला কমিউনিটি হল जों बेलाय खातुं खाजा खायनो जोंरो তিনি চিনি पान्डा पाइलेखा जोंरो তিনি চিনি पान्डावा फाइ सपाइखा चिनि টিডব্লিউএफ नि चिनि एडभाइजर कमिटिनि जयेन्ट चेयारपारसन बरं गोनांजो सिन्धुकुना जमातिया ताइ चिनरो नारवायं सपाइखा चिनि টিডব্লিউএफ नि वर्किंग प्रेसिडेंट बरं गोनांजो मनिहार देबबर्मा ताइ जत টিডব্লিউএफ नि ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट रक सेक्रेटारि कमिटि जतन दङ তিনি जों अ ब्लक कमिटि টিडब्लिউएफ नि वन डे कन्वेन्शन जोंरो काहामनो कक सालायका जेटा बाहायके जों चिनि बसकांनि चिनि बैयावनो बाहायके तिसायमान बोरै रकनि जे मानथाय सकताय ताइ अरो चिं 12 ताकारजलाव बाक्सा बाक्सा बर' रक सालायनाय रक सातिबा बा सानाय रक जे तिप्रा मथा बाइखा जे तिप्रा मथा बायनाय जें दंखानि सानाय न তিনি जों प्रमाण खायरेगा चिन টিডব্লিউএफ रक जे तावो तिप्रा मथा তিনি जों जे हल दङ अ हलनि जे बायराव তিনি चिनि बोरै रक चिनि बुमा बदल फाइनाय रक अमन सबो गोबां जों তিনি पार्टिसिपेट खायखोमोखा अमन नौनि प्रेस मिडियाव जों नुखना जे बोसोरखौ তিনি ताव पार्टिसिपेशन बाङै दं बोबाग्रानि जे पाइथाक जबानो जे बोबाग्रानि जे लास्ट जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन न जों जतनो हामजागैनो তিনি अ जे चिनि कन्वन दे कन्वेंशन जों जतनो कक सालायाखौ गाहाम पाइलाय जों मिया काइसा खोनाका चिनि अ वेस्ट ताकारजलावनो काइसा बीजेपी वो जॉइन खायखानै किछु सोशल मीडिया नुखा आनो गोबां बर' फुन बुखायलेखा एक्चुअली पलिटिक्स मत इंडिया तो डेमोक्रेसी कान्ट्री नों जेसापन खायमानो बीजेपी बो खायमानो सीपीएम खायमानो कांग्रेस खायमानो आबो चिनि कुरि मैटर आबो बिनि व्यक्तिगत थाङैनो मानो फिया बाहायपेनो जेरो मिया नुखा जे 29 फैमिली जे 97 भोटार हन जेता नुकमानि आंगोबो उलो जासे खायनायका जे जासे खायनाय मानि आगोलाव मन नुखा और चिन तिप्रा मथानि खरक साफनो गुरै आगे जारा तंनाय बरक किछु आगे आईपीएफ खायलेका 2018 तिप्रा लेन हामजागै जतनो एनसी सानो हामजागै तिप्रा चिनि आईपीएफ खायलेका ते आईपीएफ खायमाय आगोलाव न जतनो सिव ताकारजलाव त जतनि गोबां बायसं बुट पासंखा ताइ किसे मिसा 2,500 बर अपोजिशन दङ ओंखाय आं सायमानो सायमिया अमरफोर नङि मानो बरक हयतोबा आं खोनाका माहायबो बरनो तिप्रा मथा वाइसपन ओंखार नुगि आम दिके बसं खोनाका आरो अमरक तिप्रा मथायाबो जों तिनि साइसे सायमान थाका लास्ट दंखा म किसु आगे आईपी देखाय दंने र आरो तिप्रा मथा ताबो बसं जिनि बोटा कासिपन लरिया जों ताबो चिन बोबागान नगेनो दङ अबो जों उलो सायमान नुखाटा तो एक्चुअली तिनि र 12 ताकारजला हम्पानो आरो 17 ता बिसिनि তিনি চিনি অ পান্ডা খাইজাগো চিনি অ 12 টাকা জলাखा किसा बिनि सेगमेन्ट आं खुमलुं पादो दङ खुमलुं पाद र अ जागा फाया तिनि जों खुमलुं जुनि तिनि फायाव र सु टाका जला जम्पय जला मिलिवै अ जुन दङ अ जागानि न 17 ता बिसि नङि चिनि अ जागा टिडब्लिउएफ नि जे वान डे कन्वेन्शन खाइजागो